guys, tim jahwidwng दिनै मोनसे बेलाम सानदों दिनै जोङो मामिया हाबा जानो नागिरदों गामिखौ मा आङो मिन्थिनाय लाङा ओमफ्राय जोङो मामि ओमफ्राय दादा बिनिदिबो दा ओमफ्राय दादा बिनिदिबनि बिमा ओमफ्राय so guys नायबाय थादों भिडिअखौ स्टार्ट खालायदो चलो जों हाबायाव सफैबाय उननो मादै खबिया नै नोंजों थानो नागिरदों हाय नै आंनि नानिया जोंबो हाबा जाफैदो गाइस उन्नायद्राबा बिदि फाथिला लेखाय उदै सोनानै आयो ओइलान जाबाय